नै लोगोफोर अगदाब गोदान नै आंहाबो दिनैसो नुदों ओमफ्राय नै नोंसोरबो दिनैसो नुदों जानो हागौ सोरबा सोरबा नै माबायदि बानायदों जा मोजां बानायदों नै संनोबो आरामथार नै गसंनानैहाय नै आंना मादार इन ल बिखुनजो बियो दाउ खाजि एवदों दाउ लकेलजों ओमफ्राय औ आलुजों फाथिनो बारा गिदिर नङा दे लोगोफोर दाउआ बिखुरा फिसासो ओमफ्राय नै मानसिफ्राबो बेसेल'खा नालाय ओंखायनो नै बेदराबो बेसेल' बारा जाबा उदै गाज्रिबो जालाबायो नालाय ओंखायनो नै गरम बोथोराव एसे एसेल' हिसाबनि नै जोङो मा होनो न' खाथियाव गामियावहाय बेरायफैदोंमोन नालाय ओमफ्राय दाउ खाजिबो मोनजालाय लांसै संबाय नै बिखुनजो संनायखौ जानोसै BPF देरहानायनि सोरबाफोर BPFनि एसे लिडारफोर नायदोंबा मालाबा एसे दाउ गिदिर मोनजानायनि हरदो मा सोदेरनानै हरदो नै दा फिसासो नालाय ओमफ्राय दा जोङो जेबो मोनथ'वाखै नालाय ओंखायनो नै न'नि लकेल फिसाखौनो सिथारनानै होबाय नै